फरायनो थाखाय गंसे आरांगा गैजायै अनजालु फरायसा उरायसा मोसाहारिया 90.6 जौखोन्दो लाखिनानै बर' बिजोङाव चिरां जिल्लानि गेजेरावनो सेथि मासि आवग्रिनो हादों। बिजनी बर'लागाव इउएन एकाडेमी फरायसा उरायसा मोसाहारिया गोब्राब नाजानायजों बिगियान आयदायाव 80, सानखान्थियाव 93, इंराजियाव 89, बिमानि रावाव 89, जग्राफियाव 84, समाज बिगियानाव 86 मार्क्स लानानै 90.6 जौखोन्दो मोननो हानाया बिजनी ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। फरायनो थाखाय गंसे आरांगा गैयैयाव गाव उन्दुग्रा बिसनायावनो फरायोमोन उरायसा मोसाहारिया। अनजालु फरायसाया इयुनाव सासे सुबुंथि सिबियारि डक्टर जानो गोसो। एरैहाय फरायसानि बिफाया देबा मोसाहारिया गावनि फिसाज्लाखौ जोबोद खस्थयै फोरोंथाइ होबोदोंमोन होनना मिथिहोदों। गोरिब नखरा फिसाज्लाखौ गोजौ सोलोंथाइ होनायाव रायजोफोरनि हेफाजाब लुबैदों। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि उरायसा मोसाहारि। देग्लायनि मेट्रिक आनजादाव चिरां जिल्लानि मादावनो सेथि जायगा आवग्रिनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। 90.17 जौखोन्दो। फरायनाया आंना टाइम टेबोल गैयामोन। सानसेयाव 12-13 घन्टासो सम मोनबानो फरायोमोन, गोसो जाबानो। दा साइन्स स्ट्रिमाव लानानै मेडिकेल लाइनजों फरायलाङो। खुलुमनाय बावहरग्रोबाय। आं बहुद खस्थ'जों फोरोंनाया गोजोननाय मोन्दों आं मोननाया। ओमफ्राय दा आंनि गथ'खौ सोरबाफोर एसे अनसुंथाइफोर होनानै गोजौ माने प्राइभेट स्कुलफ्राव थिसनबायो नामा, आं बेखौ साननानै मिडियानि थ्रुयै आं बेखौ खेंफोरथि होदों। आंथ' होदोंमोन होननाय आं लांलाय लाबोलाय आं खालामदों। आंनो लांलाय लाबोलाय खालामदों सानफ्रामबो खस्थ'यैनो। टिउसनबो लानो हायाखै आङो। बिदिनो आं लांलाय लाबोलाय आं खालामनानै बेखिनिसिम दिनैसिम बिसिबां आवगायनानै थादों। फोरोंथाइ होनायावथ' आंहा एसे थाखा फैसानि एसे प्रब्लेम जागोन। जुदि गथ'आ जुदि नाजाबायब्ला आं माबा मोनसे बेब'स्थाबो खालामनानैबाबो आं नाजानांसिगोन।